ani office paimani yagulo ঠিক 11টা থেকে 11:15 আমার হাজারাও আং অফিস ডেলি ইয়াকারো আবার পরে চরাইনি বিথি তাই খাতা কাচার জাকমানি আবো পাইয়াকই তাই অফিসনি মানে নগদ থাঙ্গমনি এডভাইজারও ঠিক কাইসা একো ডক্টর গৌতম দেববর্মা বিনা চেম্বারনি বসকাঙো এডভাইজার জমনি আরো ফাইসো পাইকেনো আরো বাসাওই এসাসা চুয়াং নং টংলাইজাক বরগdo जोंनो सिकिरि सकरो खायने बाथागि के जों खारै थांमांखामु কিন্তু जों आरो लकेल सि को बो बायकेनि योला आनि फुलो काजाके बो आरो से लकेल आरो से नक केबा गवा दादा नरनो जों नंगो अरनिसे ताम बम हाय सिसिरा गे बर आफुके एको रिफिक्स फायगा गे फायगां केनो तामखा एको जों साका नागि कसां कसां रादि रिलेक्स गे का आफुकेनो ते खरपसा फायगा गारि बाय बं दलनो नाथाय खरसा फायगां केनो तामखा bo फायनाय तामलाय के बर जोंनो यानि थांनाय मासे कासुइ गाके सिकिरि सफराव दंगा गाबरके बं बरलां मापसानो नैसिहिन दंहो किन्तु ओ मापसानो के नों जोंनो ता सादि ओ जेंनाय रंसो फोरोंदि नै साइ दंगा जरानो जोंनो फाइ बस फायगा आ जेताय खरंनि ओ पुइला होय हायनाय रं गांके बुजा खांगाके आनि एको ब्लेजार सुमजा ब्लेजाराव मोबाइल कानि दंगो अफिसनि चाबि दंगो ताय आनि जे बाइक दंगो बाइक नो खिक्लाय सबायका आनो गथाम खिक्लाय बुखा ओंखाय आन बखर रबनखा याकु दुखुमांखा ओंखाय आनि ओ मानि रक बां खिबि माखारका आनि ब्लेजार मोबाइल काइनै बबाय पार्ट आलादा थाका दो बके बिन्दक बखागो साइदं थाका आंके आं खिक्लाय बुजा दंखा गांके नो बुजा खांके तो आरो ताय दंगै आं गथाम बाय देरानाय गां खारका yang advisor community खारै बिको बिनयां नगबो थानाय माबो आरो बिन दगावसो ब्राब ब्राब नै दलायखा गाके आंगो खारपानो तर खेता कारण बर नि बसिबां रिफ्रिपन मानो आके टेप खारि मा थांगा आबुल परे गुरि हर ताइसा गरं थुइ किछु बरनि हेल्प नावै मा फायगा किन्तु आ फायफोर गाके नुखा आनि आमानि रकरि खेता गे बाइक ले काइसे बेरजाक मांखा आनि बाइक किन्तु चाबि मालिया बाइक चाबी ऑफिस चाबी मोबाइल गानी इनको हेलमेट और कुछ मालिया था इके जों आबुन बागिनो तिनी और आइसुक जराव न बर खरसान रम खाथिनतो पुलिस बो आ जों आप्रो टंफ्रनो ता इके तिनिखाय जों केस मार फायगा जोंनि मिडिया अकरा रक फायगा कारण ओ माइके समसामा बुजा मानि आमबो जों खरसा न्यूज रिपोर्टर मोखां सिजाक दङै सुदोसे कमसे बुजा आं हेलमेट खुलुक लागा थाका नाजि आं मिडिया से न कामनि आ भाइंखा किन्तु आब्रु जरा बर बताम भिडियो खायो न क्लाम खाइमा खायरता जों तो आ भाइ बला यानि र कोनो इच्छा करे गां मा खारगा खारि आं गां फुस्तिगामु आसो अवस्था ता तिनि केस का पछिम थानाव अच्छा आरो ननि जे रांमारि 18,000 जे कमावनि सामानि आबो बड कमा का सैदा आनि आ बेगो तो नि जगह बरं बेग नि बाय बेखा मोबाइल माले त आबुल परे बबो आलादा खे सकानि बुजाखा आबो बसासतो नोंखे बर जागा बुजाखा आंखे जुं एलबो नखर कादो बाइकनि अंके बरनो जों नर तामातिं दारा माने आमा हायतां लायदि नर स्वाग नों जा जों गुबुन सामङो माने दारानो मुदान थांमानि गे दारानरो आइमाने कारण कांके बसेरानि बिथिरो बाइतुखा बाइतुयाखै फाइमाने कारण खैतो उनखौ रांख्लांना नि फायो का आं जि बाजार खाय थांकुरोनो प्राय 10,000 रां आं एटीएम नि कारिनाका लेट समनि बंधन एटीएम बो तारि तुयाखै बो फायका बिनि जरानि निउज परिबाय 9टा 9टा बिनि पाइना बंगा बो 10टा फायका आं मामि सम दङ दारा नों माइसे थांसि गे माइसे थानिका नखौ सालायथानि तो अनेक मैथाव निउज इडिट खालायखा गे आनगतो मिसिन दङ जखन गे जोंआबो खालायखा गे स्किप ngoro खालायखा गे प्राय 11टा 15 बा 20 अमाय 11:30 जों मासु गरि ठीक टाइम जेबा गा जरांगानो जों अखरि थांगानो आबो माने मुसुक सुइनो बेंक मा हायता नों बुथाका गा बुथागांगानो बर थांगानो बर खुनो केमेरा खानि चेंका गे दारा टिपिखौ खुनुका नरानो सिनिया दा जों मुंति हायसि सांबादिक सिनि सापानसे बर जों सांबादिक मुंति सिनियानि बर माने हानि सबरे सतान थायगा गाब्रो आबु जरानो गारि बाइक गाबो जरानो गारि बाइक खरसा थायगा दा फायगा बको माना खाय तमस पुइलाव बुकुंनाय बो बुखांगे ते मासा बुखांगा माने बो जों साइजि मे जानजान लामा जाङै थागा दा जों जानजान ला खारखाथि आन्थानि केमेरा फुटेज सब दङ जा
ক্লিয়ার ন যেটা চুমপুতা পুরো বাকি খারকা তামুখা যত তিসাই মালিয়া যেমা মানে চিন্তানিও আচ্ছা ফুটেজ আবো তো খরচ বুঝো সেদিনও- হ্যাঁ গুনাই রকম খরচ বুঝো খরব বুঝু বলতে পর আজ গাবো খরবুরি খরব মাহাই রকম না বুমর লম মতে মান র গুমুনো তো সুমায়া জগদীশ দেবর মানে খরচ গুমানো তে বাবা কি চুনু খাইছি প্লাস ইনি অজাগাও ক্যামেরাও যেটা বংশী হারাবো কাজা কম অমাইতা সিন বরক না পুরনো বরক চিন বরক ন দেববর্মা আচ্ছা নों যে বুঝাগौमोन আবো বজাগাव বুঝা फिकुंगो बरानो दारानि हेडमेट बायनो दारानो आयं बाक्सारु सब्रे दं मांनै तेमा सानो पूरा डाइरेक्ट हेडमेट बायदि माने और नाङि कासले थाङा যে नंनि फुटेज যে नरक फनुमानि मते बा जे नर सालायमानि मते नर रड बेबो बुजांनानि नायखा नि आमखौ खामानि पूरा आबो डाइरेक्ट रड आउ तुइ फाइका। दं आउ आच्छा। मसिन फुटेज दं তুই ফাইকা রড গ্রাহনাय আবো কুবু গ্রাহনাय आमो साइमे ला थादा दा वा फिना सङाव না साइमे না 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 সরন আং রমিছে মা সেকা আচ্ছা आमो আম কথা আপনা বলিয়া উতির তুবু তুই गाम परे अंग आं डाइरेक्टली अरो डाइरेक्ट नम्बर करिङै आदसा 100 कल हाकिया 100 नम्बर कल खामनो लगेनो पेट्रोल पार्टी थाका पेट्रोल पार्टी थाङा कनि थां नायखिया नायमे आकनि आबरुं के जे जुनो बुनाय ताउ जेता रम पुजाक माने मिया हरो ब माने जों दल हाकनानै दा फाइमान कलायखिया ता फाइमान कलायखिया फाइ माने मासका फाइकेनो पक्सना खारका एते मास थाङा मासना ओ मास रम टिपि माइदा दा बाइक जेता जे जुनो बुनाय रने बाइक ताउबो स्पट खिबाय जातों পুরনো বাইক বতম হারানো दं आजागनो নরন বাইক বারন তংখ सिनि बाइक के जों हरगो दा बुइ सक सक सिनानै आनि बाराव जों फन मते दागा दागा लाई खस्थ खस्थ करि চাবি কই साबि गरि दागा माइदा বজাগাও পাতি आबो के एडभाइजर चमिनि गुतम देबर माने चेम्बार जात आ गलिबो আচ্ছা নক খেত তাবো বম হাই জাস্টিক ন না जोंथ' কাইসাथ' हेरासमेन्ट जों माने लामाथि हिमिसि मालिया आबसो कायसा आगरतलानि चमली चमली सुहाग नंलायबाय माने अब्रबो नोंलाय दङ अबो हाय रक अक्रा चाक्रा रक किसा नाय सालायबाय नांखौ आबोथ' अक्रा जोंनासि मारो ताই नाय माने हिंगाबा जोंनि मानेकेव माने जोंनि मबाइल बायसे सब किसु जों मिडिया सामंसायो आबोसो आनि कानि कमाय थांगा आंगाके कायसा तो आं सिम्पल फेमिलि या भाई ता टक साबो ताय कैमरा खायो आबो दामनि नता अब हायरक जों पिकनि माना नांगौ प्लास बुजां मानि मानि आबोथ' जों केस जोखा मेगना ता तामु मानहानि बोलदे आबो मानहानि बहिन जायगा दो मेन का डाइरेक्ट बरक सुनो बथाना नायखा। बथाना नायखा एजेन्ट टु मादार प्लास ते ताबो जों तिसाबनो माने रिक्वेस्ट जाते प्रशासनबो जों रिक्वेस्ट खायो जाते सिनि अकरा रो खायथा गया सिनि प्रणब सारो खायथा जाते पुनर इस्लाम सेक्रेटारि दारनजिबो खायथा आइगन बर उसपरो बथां नायखा ताबसि नाहार मुंगे इसामनो যারা जों ताबुक सुगरा ते बाद बाकी बर रम जेखौ जे खरक्सन तो रमखा ओंखाय आमी जागुलो जों ताबुक बरक दा सुनो केसि वतांगिरि हिनि माने एटेक खान खाइमा मुं दङ अमा हायता आबोनि नंनि प्रटेक्सन नांगौ प्रटेक्सन दङ अमा हायता